बागानफारायाव मसलपुर जिल्ला युथ BPF कमिटिया रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानफारानि बाथौसालिनि नब्लां सायनासालियाव मसलपुर जिल्ला युथ BPF कमिटिया सानसेनि हाबाफारिजों रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बे रंजालि बैसागु फोरबोनि रुंसारि हाला रामसियारि गोसोखांथि मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो समाज सिबियारि तेजिमला नार्जारि बिथाङा। बे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोन, मेथाइ खनगिरि आरो मोसाखावरि बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे मेथाइ खनगिरि महरै बाहागो लायो फारियै इलिसा बर', गुलजार आजिज, मोनसोम बर', लोगोसे महरगिरि महरै बाहागो लायो दैमासा ब्रह्म, साबित्री स्वर्गियारि आरो जगत बर' बिथांमोना। मख'जाथावदि बागानफारा ब्लक BPFनि आफादगिरि किशोर कुमार ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बादिब्ला मसलपुर जिल्ला युथ BPFनि दैदेननायाव रंजालि बैसागु फोरबो फालिनाया बेनो गिबि आरो फैबाय थानाय समाव बेबादि रंजालि बैसागु फोरबोखौ खुंलांबाय थानाय जागोन होननानैबो मिन्थिहोयो। लोगोसे बिथाङा बे रंजालि बैसागु खुंनायनि गुबै थांखिखौ जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि, मोसाखावरि आरो महरगिरि बिथांमोनखौ उत्साह होनायनि थांखिजोंनो बेबादि हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायो। जिहेतु मोनफ्रोमबो हारिफ्रा गावबा गावनि हारिमुखौ बे बैसागोनि थ्रुयैनो दिन्थिनाय जायो। थिग बेबादि जोंनि बर'आबो निजा हारिमु दङ, राव थुनलाइ दङ। दा बे हिसाबै जों जुदि जोंनि हारिनि हारिमुखौ जोङो लाखिनानै जोङो बेफोरबादि हाबाफारिखौ लायाब्ला जोंहा इयुनाव जोंनि जेनेरेसन जा उथिफुनाय सेंग्रा सिख्ला बेफोरो मोनथिनाय नङा। दा बेखौ जोङो साननानै जोंनि मसलपुर जिल्ला युथ कमिटि BPFआ बेखौ दैदेननाय जादों आरो जायगाखौ जोंनि बागानफारा बाथौसालियाव लानाय जादों। बे हारिमु दिन्थिफुंनायाव सोर बाहागो लाफैगोन? हारिमु दिन्थिफुंनायाव जोङो जोंनि जाखांफुनाय बर'नि आर्टिस्ट जोङो लिंनाय जादों। दा बेवहाय जोङो इलिसा बर', मोनसोम नार्जारि आरो गुलसन बर' आरो गुलजार आजिज आरो मेन्डेला दङ, ओमफ्राय जगत बा दाब्ला होनना बुङो, बेखौ फिल्मावहाय दाब्ला होनना बुङो, बिनि बिसि अनजालि बिसि दङ। दा बिथांमोनखौ जों हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो दा बे बाराव गिबि जों खुंनाय जाजेनदों आरो मसलपुर डिस्ट्रिक्ट युथआ। दा बे बाराव खुंजेनदों नेक्स्ट बोसोरावबो जों खुंनाय जागोन आरो बेखौ बोसोरफ्रोमबो जों खुंनायनि लाहार फाहार खालामगोन। बेखौ सिरियेलि जों बोसोरफ्रोमबो जों खुंबाय थागोन बेखौ। दा जोंनि मथेथ' जोबोद गोजोननाय मोन्दों खुंनानै। माखासे रायजो राजाफोरा जोंखौ हेफाजाब होदों आरो लैहोर फैदों। दा नै दसे समनि उनाव जोङो कालचार नाइटखौ जोङो बेखेवसिगोन। दा बेवहायथ' जथेस्थ' मानसि फैगोन, साक्सेस आरो जोंनि प्रग्रामा आरो दा जोङो बेनो आरो जिहेथु मोनफ्रोमबो बेलायाव दानिया इयुथ्सआ मानो खामानि मावनांगोन? हारिमु सिबिनाय, थुनलाइ सिबिनाय, जातिखौ दैदेननाय, फरायनाय, समाजनि खामानि मावनाय, बेफोरखौ इयुन जेनेरेसना खामानिखौ मावनांगोन। आं बेखौ खावलायो जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसना बा जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनफोरा सेंग्रा सिख्ला जातिखौ दैदेननांगोन आरो मोजाङै जोंनि हारिखौ जोङो लामा दिन्थिनांगोन। आरो लोगोसेनो दानि जुगाव इयुथ समाज जुदि खामानि मावाब्ला जेबो जाया होननानै जों सानो आरो ओंखायनो आं खावलायदों इयुथ जेनेरेसना बा उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे जोंनि हारिनि खामानि मावो, जौगानायनि खामानि मावो, थुनलाइनि खामानि मावो। आं बेखौ खावलायदों आरो दिनैनि बे नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों।